खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय। स' लोगोफोर दिनैनि जोंनि जा सेशन बे सेशना साबजेक्ट भार्ब कनकर्डनि सायाव जागोन आरो दिनैनि बे पार्ट 1 भिडिअ। स' सिगांनि भिडिअ जोङो सावरायबोबाय टेन्सनि सायाव। स' दिनैनिफ्राय जोङो साबजेक्ट भार्ब कनकर्ड मोनसे इम्पर्टेन्ट टपिक, बे इम्पर्टेन्ट टपिकखौ जोङो दिनैनिफ्राय जागायनोसै। जा बिथांमोना जोंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे जों गोदानै भिडिअ होयोबा थाब थाबै भिडिअफोरखौ मोननो हायो। गोबाव खालामालासे जोङो दायो नायदोनि साबजेक्ट भार्ब कनकर्डआ मा, बिनि जा रुल, बे रुलफोरखौबो जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों डिसकासन खालामगोन। स' फैदो बिदिब्ला आवगायदोनि। फ्रेन्ड्स, जों गिबियाव साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्टआ मा बेखौ बुजिग्रोना लानि। बेखौ बुजिनायनि उनाव बेनि रुल्सफोरखौ जोङो नायहैगोन। जायखिजाया जों जेब्ला मोनसे सेन्टेन्स बानायो, बे सेन्टेन्सआव जोंनिया मा थायो? साबजेक्ट थागोन, बेनि उनाव भार्ब थागोन। स' जेब्ला बेवहाय जोङो भार्ब होगोन, बे भार्बखौ मानि हिसाबाव होगोन जोङो? बे साबजेक्टनि हिसाबै होयो जोङो। जेब्ला जों बे भार्बखौ साबजेक्टनि हिसाबै होगोन अब्लानो बेखौ साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्ट होननानै बुंनाय जायो। स' जेरैबायदि मोनसे एग्जाम्पल, आं सिम्पल एग्जाम्पल मोनसे लानि। जास्ट बेवहाय I am a boy। स' बेवहाय जि एम भार्बखौ होदों आं, मानि थाखाय एम भार्ब होदों? एकर्डिं टु दा साबजेक्ट। साबजेक्टआ मा दङ? I। स' आइनि लोगोआव जोङो मा होयो? एम होयो। बे हिसाबै मोनसे सिम्पल एग्जाम्पल बियो। बेखौनो जोङो साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्ट होननानै बुङो। दा नाय, आं बेवहाय मा होनि? हि होनि। हिजों जोङोथ' एम होनो हाया, बेथ' एग्रि जाया। मानो होनबा हिजों एक्सट्रा मोनसे मा थायो? भार्ब थागोन। स' बेयो जाबाय इज। स' बेबायदि। दा बे इजआ एकर्डिं टु दा साबजेक्ट, जेरैबायदि हिजों बेयो बाहायजादों। स' बे जेब्ला बे रोखोमनि जों भार्बफोरखौ बाहायगोन, बेखौनो साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्ट होननानै बुंनाय जायो। स' रुलखौ मिथिनायनि सिगां जों मोननैसो बाथ्रा मिथिना लानांगोन। बेवहाय भार्बआ मोनब्रै फर्माव थायो। स' भार्ब 1, भार्ब 2, भार्ब 3, भार्ब 4। दा जायखिजाया जोङो बे भार्ब 1 जि गिबि भार्बनि फर्म, जायखौ जोङो प्रेजेन्ट फर्म होननानैबो बुङो, नैबे भार्बखौ जोङो प्रेजेन्ट फर्मबो होननानै बुङो। प्रेजेन्ट फर्म। स' प्रेजेन्ट फर्मनि जा भार्ब, बे प्रेजेन्ट फर्मनि भार्बखौ जों आरोबाव माने मोननै फर्माव मोननो हायो। स' मोनसेया जाबाय सिंगुलार फर्म, जायखौ जोङो सिंगुलार फर्म होननानै बुंनो हायो। बेनि उनाव आरो मोनसेया प्लुरेल फर्म। दा बे भार्ब 1नि सिंगुलार फर्म, प्लुरेल फर्मआ मा, जों बेखौ मिथिनांगोन। स' सिंगुलार फर्म भार्ब जेरैबायदि साप'ज आङो मोनसे भार्ब लाबाय, गो। दा गो मोनसे लाबाय। दा बेयो जुदि सिंगुलार फर्म जानांगौब्ला बेनि लोगोआव जों मा होनांगौ? इएस होनांगौ। जेब्ला जों भार्बनि लोगोआव इएस, एस होयो अब्ला बे भार्बआ सिंगुलार फर्म जायो। आरो जेब्ला प्लुरेल फर्म जागोन, बेवहाय जोङो जेबो नाङा, एसबो नाङा, इसबो नाङा, बे ग'आनो थागोन। स' बेबायदि। स' जेब्ला जोङो भार्बनि लोगोआव एस, इएस बा एस दाजाबदेरगोन अब्ला बेयो जागोन सिंगुलार फर्म भार्ब। आरो जेब्ला जों भार्बनि लोगोआव जेबो दाजाबा, बेयो जागोन प्लुरेल फर्म अफ भार्ब। स' बेखौ मोजाङै मिथिना लानांगोन लोगोफोर। स' भार्ब 1नि मोननै फर्म, सिंगुलार फर्म आरो प्लुरेल फर्म, बे मोननै फर्मआ मोजाङै क्लियारिफिकेसन थानांगोन। अब्लासो जोङो बे साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्टखौ मोजाङै बुजिनो हागोन। स' बेनि अनगायैबो जोङो आरो मिथिनांगोन, बे जाबाय बी भार्ब आरो हेभ भार्ब आरो डु भार्ब, बे मोनथामनि। स' डु, गिबियाव जोङो डुनि लाबाय, डु भार्ब। स' डुआबो जोंना सिंगुलार आरो प्लुरेल फर्म थाहैगोन। स' जेरैबायदि डुआ जाबाय प्लुरेल फर्म थाहैबाय बियो। बिनि उनाव आरो दासआ मा थाहैगोन? सिंगुलार फर्म जाहैगोन बियो। स' बे बाथ्राखौ जों मिथिनांगोन। डुनि मोननै फर्मआ जाबाय
डुनि प्लुरेल फर्मा जाबाय डु आरो डुनि सिंगुलार फर्मा जाबाय डास थिग बेबायदिनो बी भार्ब थायो जोंनिया स' बी भार्बनि जा सिंगुलार फर्म बे जागोन स' एम आरो इज बे मोननैया सिंगुलार फर्म जाहैबाय बेनि उनाव जि आर बे जाहैगोन प्लुरेल फर्म बेनि उनाव पास्ट फर्मावबो बिदिनो वासआ जाहैगोन बे सिंगुलार फर्म आरो वेरा जाहैगोन बे वेरा प्लुरेल फर्म नैबे प्लुरेल फर्म बेनि उनाव नैबे सिंगुलार फर्म सरि बे एन नङा बेयावबो एनसो होदो बे एन नङा बेयो एफ जानांगौ फर्म बे सिंगुलार फर्म स' बेबायदि स' गोसोआव लाखि लोगोफोर बेखौ बेनि उनाव जोंना फैयो हेभ भार्ब स' हेभआबो जोंनिया मोननै थायो मोनसे हेज जायखौ जोङो सिंगुलार फर्म होननानै बुंगोन आरो मोनसे हेभ जायखौ जोङो प्लुरेल फर्म होननानै बुंगोन स' बेफोर जाबाय भार्बनि सिंगुलार प्लुरेल फर्म स' बेफोरखौ जों मिथिना लाखायोब्ला जा एग्रिमेन्ट सोलोंनाय बे जा रुल्स सोलोंनाय बे रुल्स सोलोंनाया गोरलै जायो स' जायखिजाया साबजेक्टनि लोगोआव जा भार्बा एग्रि जायो जा भार्बखौ जों बाहायनो हायो बै महरखौनो बा बै रुल्सखौनो जोङो साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्ट होननानै बुंनाय जागोन स' बिदिब्ला जों फैदो साबजेक्ट भार्बनि गिबि रुल्सखौ नायदोनि स' फ्रेन्ड्स दिनैनि जा गिबि रुल बे गिबि रुलखौ जोङो नायदोनि स' गिबि रुलाव मा बुंदों साबजेक्ट एन्ड भार्ब मास्ट एग्री इन नाम्बार स' साबजेक्ट आरो भार्बा माजों एग्री जानांगौ होनना बुंदों नाम्बारजों एग्री जानांगौ दा बेवहाय मा नाम्बारनि बाथ्रा बुंदों जों बर'आव बेखौ सानराय होननानै बुङो स' सानराया जाबाय मोननै थायो जोंनिया सिंगुलार आरो प्लुरेल नाम्बारा सिंगुलार आरो प्लुरेल नाम्बार थायो जेरैबायदि सिंगुलार फर्म अफ भार्ब आरो प्लुरेल फर्म अफ भार्ब बेबायदिनो जोंना बे साबजेक्टआबो नैबे साबजेक्टआबो जोंनिया मा थायो सिंगुलार नाम्बार आरो प्लुरेल नाम्बार थायो जेब्ला सिंगुलार नाम्बार साबजेक्ट जागोन अब्ला जोङो सिंगुलार फर्म अफ भार्बखौ इउज खालामगोन जेब्ला प्लुरेल नाम्बार जागोन साबजेक्टआव अब्ला जोङो प्लुरेल फर्म अफ भार्बखौ इउज खालामगोन थिग बिदिनो जों एग्जाम्पल लानाय जादों स' बे एग्जाम्पलाव मोजाङै नाय एग्जाम्पलाव फार्स्ट एग्जाम्पल द डग barks when he is angry अके स' बेवहाय जोङो भार्बखौ नाय बेवहाय गोजा मोनसे ब्राउन कालारजों माने बेवहाय लिरनाय जादों बेखौ बक्सखौ मानो थाखाय जों बे भार्बखौ सिनायनो थाखाय स' बेवहाय भार्बा मा जादों वान खिन्थु बे सिंगुलार फर्म अफ भार्बनि लोगोआव जों एस होनाय नुनो मोनदों बेवहाय एस होदों बेखायनो बे सिंगुलार फर्म अफ भार्ब अब्ला बेवहाय जों माने सिंगुलार फर्म अफ भार्बखौ नाय जों बिथिं नायो मा नुखो साबजेक्टखौ द डगआ जाबाय सिंगुलार नाम्बार अफ साबजेक्ट जायनि थाखाय जोङो सिंगुलार फर्म अफ भार्बखौ होदों स' बे हिसाबै जोङो नैथिं नाय मोनसे क्लजखौ व्हेन हि इज एंग्रि होनना बुंदों बेवहाय जों इसाबो सिंगुलार फर्म अफ भार्ब स' बेखौबो मानो होखो जोङो बिथिं जोङो डगनि लोगोआव जों बिथिंबो मा खालामबाय सिंगुलार फर्म अफ भार्बखौ इउज खालामबाय जुदि साबजेक्टआ सिंगुलार फर्म जोङो भार्बखौबो सिंगुलार फर्म अफ भार्ब होनांगौ स' बे बाथ्राखौ बेवहाय बुंनाय जादों स' नेक्स्ट द डग्स एखे ओंथि द डग्स bark when they are angry बेवहाय प्लुरेल फर्म अफ भार्बखौ इउज खालामबाय मानि थाखाय बेवहाय द डग्स होनना बुंदों प्लुरेल नाम्बार अफ साबजेक्ट जायनि थाखाय सिंगुलार प्लुरेल नाम्बार अफ भार्बखौ जों बेवहाय इउज खालामबाय आरो बिथिं नाय बेयाव आर होबाय मानो थाखाय आर होखो जे बे साबजेक्टआ प्लुरेल फर्म थानायनि थाखाय बेवहायबो जोङो प्लुरेल फर्म अफ भार्बखौ इउज खालामबाय स' बे भार्बनि प्लुरेल फर्मा आरमोन गोसोआव लाखि लोगोफोर स' नेक्स्ट एग्जाम्पला मा होनदों मेन लाइक्स टु स्पिक इंलिश बेवहाय साबजेक्टखौ नाय मेना जाबाय सिंगुलार नाम्बार जायनि थाखाय इयाव सिंगुलार फर्म अफ भार्बखौ जों इउज खालामबाय लाइक्स स' लाइकनि सिंगुलार फर्म अफ भार्बा जाबाय लाइक्स बे जों लाइकनि लोगोआव एस होदों बेखायनो बे सिंगुलार फर्म अफ भार्ब अके स' नेक्स्ट नाय पिपोल लाइक टु स्पिक इंलिश बेवहाय पिपोला जाबाय प्लुरेल नाम्बार गोसोआव लाखि मानसिफोरखौ जोङो पिपोल होननानै बुंनाय जायो स' पिपोल होननाय सोदोबा अरायसम प्लुरेल फर्मआव थायो जायनि थाखाय जोङो भार्बखौ मा होबाय जों प्लुरेल फर्म अफ भार्ब लाइकजों लाइक्स होबाथाय सिंगुलार जाहैबाय लाइकआव जेबो होआबा बियो प्लुरेल फर्म अफ भार्ब जाहैबाय स' बे हिसाबै जोङो भार्ब साबजेक्ट आरो भार्बखौ
बाहायनाय जायो स' दिनैनि बे जाबाय गिबि रुल दायो जोङो फैदो नेक्स्ट रुलखौ नायलायदोनि नेक्स्ट रुलाव मा बुंनाय जायो नाम्बार 2 रुला मा होनना बुंदों नायनि स' नाम्बार 2 रुला बेखौनो बुंदों जे the words between the subject and verb do not affect agreement होनना बुंदों subject आरो verb नि गेजेराव जा सोदोब थायो बा जा क्लज थागोन जा सोदोब जथाय थागोन बे सोदोब जथाया भार्बआव मा खालामा एफेक्ट खालामा भार्ब आरो साबजेक्ट एग्रीमेन्टआव एफेक्ट खालामा होनना बुंदों स' मा ओंथि फोरमायदों बेखौ जोङो नायनि आङो बेवहाय साबजेक्ट लाबाय साबजेक्ट प्लास साबजेक्ट डेस होबोबाय बेनिफ्राय निटि भार्ब होबाय दा जायखिजाया गुबै साबजेक्टआ नैबे बेनि गेजेराव जायखिजाया माबा मोनसे माने सोदोब थानो हागौ बेयाव माबा मोनसे सोदोब थानो हागौ बे सोदोबनि जा सोदोबजों नै भार्बआ मा जाया होनना बुंदों एफेक्ट जाया थारमाने जोङो बे भार्बखौ नैबे गिबि साबजेक्ट हिसाबै जों मा खालामगोन बाहायगोन बेवहाय जि वार्ड गेजेराव होनाय थागोन बे वार्डनि हिसाबाव जोङो बे सोदोबनि हिसाबाव बे क्लजनि हिसाबाव जोङो मा खालामा बे भार्बखौ इउज खालामा होनना बुंदों बेवहाय एग्जाम्पल होयोब्ला नायोब्ला जोङो बेखौ बांसिनै हमनो हागोन जा जों एग्जाम्पल नायनि बेखौ खोमोरग्रोना लानि स' एग्जाम्पला मा होनना बुंदों गिबि एग्जाम्पला दा लिटल बय हु इज वेरिं बुट्स इज वेल ड्रेस्ड होनना बुंदों स' नाय बेवहाय मोजाङै गोसो होनानै मा होनदों दा लिटल बय साबजेक्टआ सिंगुलार दै दा लिटल बय स' बेवहाय लिटल बयनि सोमोन्दै बुंदों स' लिटल बयआ मा लिटल बयखौ जों मा होनना बुंदों नायनि बिथिं हु इज वेरिं बुट्स होनना बुंदों हु इज वेरिं बुट्स बेवहाय बुट्सआ प्लुरेल फर्म जाना दङ प्लुरेल नाम्बार अके नाथाय जों इथिं मा भार्ब इउज खालामदों इज वेल ड्रेस्ड इज सिंगुलार फर्म अफ भार्ब इउज खालामदों बेथिं जोङो इज नैबे इज इउज खालामदों होमबा जोङो बेवहाय बुट्सखौ नुदों बुट्सआ मायाव दङ प्लुरेल फर्माव दङ नाथाय जोङो मा होआखै आर होआखै मानि थाखाय दहाय जि एग्रीमेन्ट होदों बे एग्रीमेन्टआ हिसाबै जों बेवहाय बेखौ माने प्लुरेल फर्माव होआखै मानो थाखाय जों मेन साबजेक्ट आरो भार्बनि गेजेराव जा मोनसे क्लज थागोन बे क्लजनि लोगोआव माने बे जा साबजेक्ट भार्ब एग्रीमेन्ट बियो जेबो मा जाया गोहोम जाया जोङो जायखिजाया मेन साबजेक्टनि हिसाबैसो जोङो भार्बखौ इउज खालामनांगौ बेवहाय गेजेराव जा क्लज थागोन बे क्लजनि हिसाबाव जों मा खालामनाङा भार्बखौ इउज खालामनाङा बेयाव जेरै जों हु इज वेरिं बुट्सनि हिसाबै जों भार्बखौ इउज खालामाखै जों मानि हिसाबै भार्बखौ इउज खालामदों इजखौ जोङो दा लिटल बयनि हिसाबै इजखौ इउज खालामदों बेवहाय स' नेक्स्ट बी एग्जाम्पला मा होनना बुंदों दा टिचार सेम आरो बेबायदिनो एग्जाम्पला बेबो हु इज टेकिं 2 क्लासेस नेवनाय 2 क्लासेस नै मोनसे क्लजआव खिन्थु प्लुरेल फर्म नाउन होनाय दङ हु इज टेकिं 2 क्लासेस इज नट स' स्मार्ट बेवहायबो इज इउज खालामदों मानि थाखाय इज इउज खालामखो एकर्डिं टु दा साबजेक्ट बेवहाय जा टिचार बे टिचार होनाय दङ बे टिचारा मा दोङो सिंगुलार फर्म अफ दोङो सिंगुलार नाउन जायनि थाखाय जोङो भार्बखौबो सिंगुलार फर्म अफ भार्ब होनो गोनां जाबाय बेवहाय स' एकर्डिं टु दा दिस माने क्लज हु इज टेकिं 2 क्लासेस बेनि एकर्डिंलि जोङो मा खालामाखै भार्बखौ इउज खालामाखै मानोना जोङो नै मोनसे जा रुल बे रुलनि हिसाबाव बेयाव जोङो फल' खालामनो गोनां जायो स' नेक्स्ट एग्जाम्पला मा होनदों नाय दा स्टुडेन्टस हु हेज बुक आर रिडिं नाउ माने फरायसाफोर जायनियाव बिजाब दं बिसोरो मा खालामदों फरायबाय थादों दा होनना बुंदों स' जायखिजाया बेवहाय दा स्टुडेन्टस होनना बुंदों बेवहाय फरायसाफोरखौ बुंदों नाथाय बेयाव थिग नाय हु हेज बुकआ बेवहाय सिंगुलार नाउन जाना दङ स' सिंगुलार नाउन जानानै दङब्ला जों बेवहाय मानो आर होखो बिकज जोङो साबजेक्ट आरो बे भार्बनि गेजेराव जा मोनसे क्लज थायो बे क्लजजों जोङो जेबो माने भार्ब एग्रीमेन्टआव गोहोम खोख्लैया थिग बे मोनसे रुलखौ फल' खालामनानै बेवहाय जों आरखौ इउज खालामबाय मानोना बेवहाय गुबै साबजेक्टआ दा स्टुडेन्ट्सनि ओंथिया जाबाय फरायसाफोर बेवहाय प्लुरेल नाम्बार जाना दङ जायनि थाखाय जोङो बेयाव प्लुरेल फर्म अफ भार्बखौ इउज खालामनो गोनां जाबाय आर स' बेबायदि स' नेक्स्ट लिसा along with his friends has gone to school लिसा मेन साबजेक्टआ लिसाखौ बुंदों नाथाय बेजों लोगोसे मा लोगोफोर प्लुरेल फर्माव दङ बेनि लोगोफ्रा नाथाय
जों बेवहाय मा इउज खालामदों हेजआ जाबाय सिंगुलार फर्म अफ भार्ब मानि थाखाय इउज खालामखो जों बेवहाय जों लिसानि सोमोन्दै बुंदों स' लिसा आरो बे हेजनि गेजेराव जा मोनसे क्लज दङ बे क्लजजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया जों डाइरेक्ट लिसाजों सोमोन्दो दङ बेखायनो बेवहाय लिसाया मा जाबाय लिसाजों मा बाहायजाबाय सिंगुलार फर्म अफ भार्बआ बेवहाय बाहायजाबाय हेज गान टु स्कुल ओके स' बे जाबाय नाम्बार 2 रुल्स स' दायो जों नायदिनि नाम्बार 3 रुल्स स' फ्रेन्ड्स what is the number 3 rules let's try to understand दायो जोङो नाम्बार 3 रुल्सखौ बुजिनो ट्राइ खालामनि नाजादोनि बेवहाय मा होनदों the verb is plural if two subject are joined by an जेब्ला मोननै साबजेक्टआ एन जों मा जायो दाजाब जायो इथिबो साबजेक्ट अब्लाना बिनि जा भार्ब बे भार्बआ मा जायो बे भार्बआ प्लुरेल फर्म जायो होनना बुंदों बेवहाय बे बाथ्राखौ बुंदों स' गोसोआव लाखि लोगोफोर जेब्ला मोननै साबजेक्टआ एन जों दाजाब जागोन अब्लाना बिनि जा भार्ब बे भार्बआ प्लुरेल फर्म जायो स' मा रोखोमनि जायो जों बिनि एग्जाम्पलखौ नायदि एग्जाम्पलखौ नायोब्ला जोङो बांसिनै हमनो हागोन स' गिबि एग्जाम्पला मा होनदों द बय एन्ड द गर्ल वेर लेट फर देयार एग्जाम द बय मोनसे साबजेक्ट द गर्ल मोनसे साबजेक्ट स' मोननैबो आलदा आलदा साबजेक्ट नाथाय बेखौ जोङो जइन खालामदों एनजों जायनि थाखाय जों बेवहाय वेर जा प्लुरेल फर्म अफ भार्ब बेखौ जों बेवहाय इउज खालामनाय जादों ओके देयर हेभ टु subject and both the subject are joined by n that's why where the plural form of verb is used here okay so जायखिजाया जोङो मोननै साबजेक्टआ n जों दाजाब जायोब्ला बेनि जा verb form बियो plural form जायो so next Gita and Rita गोसोआव लाखि लोगोफोर so बेवहाय मा होनदों Gita and Rita are going for shopping बेवहाय आरआ बाहाय जादों because there have two subject and both subject are joined by an so friends n जों गीता आरो रिता बे मोननै जा सब्जेक्ट बियो दाजाब जादों जायनि थाखाय बे आर आ बेवहाय यूज खालाम जादों आर आ जाबाय प्लुरल फॉर्म ऑफ वर्ब ओके व्हाट इज द लास्ट एग्जांपल ऑफ दिस रूल सो लास्ट एग्जांपल मा होनदों he and I were present in the meeting हिया मोनसे सब्जेक्ट आरो I आबो मोनसे सब्जेक्ट मोन्नैबो सब्जेक्टखौ जों n जों दाजाबदों जइन खालामदों जायनि थाखाय बेवहाय were माने प्लुरल फॉर्म ऑफ वर्बआ यूज खालाम जादों सो गोसोआव लाखि लोगोफोर बे मोनसे रुला बेखौ दिन्थिदों आई होप लोगोफोरा बुजि मोनदों सो नेक्स्ट नम्बर 4 रुलखौ जों नायदोनि सो फ्रेंड्स दायो जोङो नम्बर 4 रुलखौ नायगोन आरो बे नम्बर 4 रुलानो दिनैनि थाखाय जोबथा जागोन जों गाबोननिफ्राय नम्बर 5 रुलखौ नायगोन सो बिदिब्ला जोङो रुलखौ नायदोनि मा बुंदों सो रुला बुंदों जे द verb is singular if two subjects refer to the same person or thing and are joined by an जेब्ला n जोङो मोननै साबजेक्टखौ यूज खालामो आगोलनि भिडिअ बुंदोंमोन जे प्लुरल भार्बखौ जोङो यूज खालामगोन नाथाय बेवहाय जोङो जेब्ला मोननै साबजेक्टखौ n जों यूज खालामगोन थेवब्लाबो जों मा यूज खालामगोन सिंगुलार फर्म अफ भार्ब मा ओंथियाव जोङो बेखौ खालामो जों बेवहाय नायनि बेवहाय बुंदों जे टू सब्जेक्ट रेफर टू द सेम पार्सन और थिंग जेब्ला मोननै सब्जेक्टआ सासे मानसिखौनो बुंगोन जेब्ला मोननै सब्जेक्टआ मोनसे बुस्थुखौनो बुंगोन अब्लानो जों मा खालामगोन बे सिंगुलार फर्म अफ भार्बखौ बेवहाय यूज खालामगोन स' बेवहाय नाय ब्रेड एन्ड बाटार इज ए होलसाम फुड बेवहाय सब्जेक्टआ मोननै ब्रेडबो दङ आरो बाटारबो दङ नाथाय बेवहाय भार्बआ सिंगुलार फर्म मानि थाखाय बेवहाय मोननैखौबो मोनसे होलसाम फुड होननानै बुंनाय जादों स' गोसोआव लाखि दहाय बुंनाय बायदि जेब्ला बियो मोननै साबजेक्टखौ जोङो मोनसे मुवा होनना बुंनाय जागोन अब्लानिया जोङो बे सिंगुलार भार्बखौ जोङो यूज खालामनाय जागोन बेवहाय ए होलसाम फुड होननानै माखौ बुंदों मोननै मुवाखौ बुंदों ब्रेड आरो बाटार बे मोननैखौबो बुंनाय जादों जायनि थाखाय बेवहाय सिंगुलार फर्म अफ भार्बआ यूज जादों इज स' गोसोआव लाखि लोगोफोर बेनि उनाव नाय स्ल' एन्ड स्टेडि विन्स द रेस दा स्ल' आरो स्टेडि बे मोननैबो माखौ खालामो होनना बुंदों दा रेसनि सोमोन्दै बुंदों बेवहाय दा रेसखौ बुंनाय जादों बेवहाय बेखायनो विन्सखौ सिंगुलार फर्म अफ भार्बखौ यूज खालामदों मानोना मोननैखौबो जोङो मोनसे ओंथियावनो बेवहाय फोरमायनाय जादों मोननैबो साबजेक्टखौ स्ल' आरो स्टेडि मोननैबो साबजेक्टखौ जोङो दा रेस माने विन्स दा रेसखौ विन्स खालामो होननानै बुंदों दा मोननैबो साबजेक्टखौ जोङो मोनसे खामानिखौनो मावो होननाय बे ओंथिखौ बेवहाय
फोरमायनाय जादों जायनि थाखाय बेवहाय सिंगुलार फर्म अफ भार्बा इउज जाबाय लोगोफोर विन्स स' नेक्स्ट नायनि कुकुम्बार एन्ड टमेट' इज माय फेभराइट फुड इज माय फेभराइट फुड सासे मानसिनि माने फेभराइट फुड होनना बुंनाय जादों माखो कुकुम्बार आरो टमेट' स' गोसोआव लाखि लोगोफोर कुकुम्बार आरो टमेट' बे मोननैबो साबजेक्टआ सासे मानसिनि मा जादों मोनसे माने आदार जादों आरो फेभराइट आदार मोजां मोननाय जादों आरो जायनि थाखाय बेवहाय इज सिंगुलार फर्म अफ भार्बखौ इउज खालामनाय जादों ओके द लास्ट नाम्बार एग्जाम्पल बे लास्ट नाम्बार एग्जाम्पला मा होनना बुंदों रिडिं एन्ड राइटिं इमप्रुभ्स आवर नलेज बेवहाय मा होनदों रिडिं आरो राइटिं मोननै एग्जाम्पल एबा मोननै साबजेक्टखौ जोङो एनजों दाजाबदों नाथाय बेवहाय जोङो भार्बनि सिंगुलार फर्म इमप्रुभ्स होदों मानि थाखाय बिकज मोननैखौबो जोङो जोंनि जा नलेज जे मोनसे नलेजखौ मोननैखौबो जोङो इमप्रुभ खालामो होनना बुंनाय जादों स' बेबायदि ओंथिफोराव जेब्ला जों एनजों मोननै साबजेक्टखौ दाजाबगोन अब्लाबो जोङो सिंगुलार फर्म अफ भार्बखौ इउज खालामगोन स' लोगोफोर भार्ब आरो कनकर्डनि जा रुल दिनै बेखिनियावनो जों दोनथ'बाय गाबोन जों नाम्बार 5 रुलनिफ्राय आरोबाव जागायगोन जा बिथांमोना जोंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपारेसन खालामनो गोरलै सलिउसन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे गोदानै आपडेट होयोबा थाब थाब मोननो हायो स' फ्रेन्ड्स गाबोन लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेयावनो गोजोन्थों